लामा गैया ससेनिफ्राय गैला नै बिदि दुब्लिजोंहाय हाबखावबाय। आरो फाग्ला दैमानि अबस्थाखौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन मा जागासिनो दं एक्सुवेलि। जोंहा फेरेंगा सारा गोबाव सम सिगां बुंदोंमोन जेब्ला बिथाङा गोदान EM जाजेनो अब्ला बिथाङा मा बुंनायमोन, बिथाङा बुंदोंमोन जे बायदिसिना इलिगेल अन्थाइ मेटेल लांनायखौहाय खुनु नियम निथि bicara anda Thai loh kak. ओरैबायदि जाम नायदो। गुवाहाटी बायदि जाम जानो हमबाय नै दारांगायावहाय। गुवाहाटी बायदि जाम आसरित। गुवाहाटी बायदि आमेया सैथोलाय खिन्थु बे गुवाहाटी नङा, दारांगासो। ओरैबायदि जाम नायदो। आंहासो दिनै ट्राफिक मेनेज खालामनो गोनां जाबाय ओंखारनानै। आंसो ट्राफिक मेनेज खालामनो गोनां जाबाय बाहेरायाव ओंखारनानैहाय। सर्टकाट बारस'नानै ओंखारबोबाय। सर्टकाट ओंखारबोबाय नै साहा बागान नायनो हायो लामायाव। फिसा सोरनिबा प्राइभेट साहा बागानसो बियो। सर्टकाट फैनानै एसे रेहाय मोनबाय, नङाबाथ' जोंहा गोबाव समनि उनावहाय नै साननैसो भिडिअ होनो नाजागासिनो दङ आरो दिनैनि एसे आलादा। सि जाता तो फिर फारखिजुलि हर'तलानि सिंजोंहाय हाबख'लांगासिनो। बेजों मोनसे SSB केम्प दङ, मोनसे दारांगा मेलानि जोबोद गिदिर मोनसे केम्प नायनो हायो। Interior एकदम जोबोद समायना भिउ मोनसे नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बे गोदो गोदायनो बानायना गालांनाय लामा बांद्राय ट्राभेलबो जाबावा, नाथाय दा बायलांनो हमबाय लामाया। सुबुंफोरा रिपेयारिंनि गोनांथिबो गोदानखौनो बारा बेबायदि अबस्था जानानै दङ। हरै नायनो हायो जों बेजोंहाय मोनसे लामा बारस'गासिनो। फायरिं रेन्ज मोनसे आर्मिफोरनि बा जिखुनु मिलिटारिफोरनि फायरिं रेन्जजोंहाय जोङो बेजों बारस'लांगोन आरोना। लामा गैया ससेनिफ्राय गैला नै बिदि दुब्लिजोंहाय हाबखावबाय। आरो फाग्ला दैमानि अबस्थाखौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन मा जागासिनो दं एक्सुवेलि।
जोंहा फेरेंगा सारा गोबाव सम सिगां बुंदोंमोन जेब्ला बिथाङा गोदान EM जाजेनो अब्ला बिथाङा मा बुंनायमोन बिथाङा बुंदोंमोन जे बायदिसिना इलिगेल अन्थाइ मेटेल लांनायखौहाय खुनु नियम निथि गैयालासिनो अब्ला दा मा जागासिनो दं नोंथांमोना नुलांगोन दा ससेयाव स' नैबेफोर लामाखौहाय जोंहा मानगोनां CM सारा नुनांगौमोन दुब्लि गेजेरजोंहाय नैबेबायदि अबस्था नाथाय नुदों आसाम माला रडनि माखासे लामा बानायनाय नुथायखौ नुदों बै साइडआवहाय 2 फुट बे ब्लक जाबदोंमोन बे ब्लेक टपिंनि सेरजोंहाय बेखौ एक्सपान्ड खालामनो थाखाय दा बै 2 फुटनि ब्लकखौहाय जावखुफिननानै डिपार्टमेन्टआवबो खोलैयाखै बे ब्लकखौहाय ओमफ्राय सोरबा कन्ट्रेक्टारासो बेखौ गावनि व्यक्तिगत इउजनि थाखाय बा बेखौ फानहैगोन नामा बहाबा जितु डिपार्टमेन्टआव बेखौ जमा हैनायखौ नुवाखै जिहेतु आरो बे लामा मोजांखाखौनो बोफायलाय बानायफिनलाय सिमफायलाय बानायनायखौ नुदों स' बे वेस्ट अफ मानि होनजायो माने माखासे फान्ड्सफोरखौ इउटिलाइज खालामनो रोङियावबो गोबां जोंहा खहा दं स' बेफोरबायदि आरो बे ब्लक बेजोंहाय फारकेजुलिनिफ्राय हाबबोनानैहाय नैबे पाहारपुर कानेक्ट जानानै हरै बाक्सा डिस्ट्रिक्ट टाच खालामहैगोन संख्रि हाजोबो थाङो नैबे लामाजों जुदि सोरबाफोर मिथिगौब्ला भुटान हाजोनि सेर नैबे लामा आरो बे लामायानो कानेक्ट खालामगोन फायरिं रेन्जखौबो बेजोंनो मोनलांगोन लोगोसेनो बे मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्ट कानेक्ट खालामो एन्ड पइन्ट होनजायो बेयो तामुलपुरनि एन्ड पइन्ट ओमफ्राय दा जों नेक्स्ट दैमाखौहाय बारबानो बाक्सा डिस्ट्रिक्ट मोनहैगोन आरो दैमानि बाखै काहानिखौथ' आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन नोंथांमोना नायला माबायदि अबस्था जानानै दं समायना लामा बेफोर लामाखौ गोदो गोदायनो बानायना गालांनाय माने थांनाय बारग' सरखारनि मावलांनाय बेफोर अब्ला नायदो माखौ मावाखै होनखो आंथ' दिनै गोदान लामाखौ नागिरनानै मोना माने ओरैबायदि खम नायदो दैखर ओरैबो फायरिं खालामो नैबे दालाङाबो दैमाया रानस्राव गोरान जाजोबनानै दङ गासिनो भुटान हाजो सेर नाहरनो हायो नै हाजोआ जोबोद समायना मोनसे नुथाय जोबोद समायना जोङो एन्टार खालामबाय पाहारपुर होननाय मोनसे गामि हाजो सेरनि जोबथा गामि होनजायो बेखौहाय बेवहाय लगायमोन्देर थायो बर'फोरबो थायो आरो आदिबासि भाइफोरबो थायो बेवहाय आरो नेपालिफोरबो दङ गोबां हाजो सेर बेफोरबायदि ज'है थायो बेवहाय मोनसे समाव खोनानो मोन्दोंमोन आंबो दारिया एसे लावजोब्बाय दारि गोलावफोरबो थायोमोन होननाय खोनादों बेवहाय आगोलो गोदो ओमफ्राय बेखौ जोंनि बर'फ्रानो मोनसे समावहाय हादान खुलिजेननायावहाय बिथांमोनखौ बेनिफ्राय होस्रांनो हादों नङामोनब्ला दिनै बे लामायावहाय नन ट्राइबेलफोरा अकुपाइ खालामजोबसिगोन थालिर कमप्लिटलि आबाद मावनायजोंहाय सोनारो बेनि मानसिफोरा साउन्ड क्वालिटिया एसे बोरैबा जानो हानाय माने बाइकआव दङ माइकफोरनि फारसेथिंहाय आरो दावराव बिराद बारनि आरो बाइकआबो जोबोद दावरावखा स' नैबे मोनबाय पाहारपुर सक नैबे जिथु नुहुरदों नैबे दुब्लि गेजेरावहाय बेबायदि दैमा बायदि गावखावनाया बयबो नायनो हायो नै बैयावहाय गयानो गायबावबाय नै दानाबा नैबेफोर फेन्सिं होनाया बेवहाय गासिबो फायरिं आर्मिफोरनि गारि भेहिकल्सफोर पार्क खालामोमोन औरै नैबे हाजो लांदां नुहुरनाया जुम खालामनायखायनि नायदो नैबे हाजोआ बे फायरिंजोंहाय बेबायदि अबस्था जादों बेफोर गासिबो दा बेवहाय बे हानि बिगोमाया बेखौ बेरा दुमख'जोब्बाय नाथाय उफाय गैया दैनि जोबोद खस्थ' बेवहाय गायनाय फुनायनि थाखाय दै बाहेरा बिदि मोना नैबे
हाखरा जिथु जादों नैबे हाखरा बे हाखरा एक्चुअलि दैमायाहाय उल्था सौदावबोनानैहाय बेबायदि माने दैमा बायदि जाबाय आरोना दुब्लि गेजेरजोंहाय दैया सौदावनानै फाखन गिदिंनानै नैबेबायदि दैमा बायदि बानायना होबाय बे फाग्ला दैमाया जिथु फाग्ला दैमा नोंथांमोना बेवहाय माबायदि कारोबार सोलिगासिनो दङ बे कारोबारखौहाय मोनसे समाव जोंहा फेरेंगा सारा जेब्ला गोदान इएम हिसाबै शपथ ग्रहण लानानै बायदिसिना एक्सन लानायखौ नुदों नाथाय दिनै समाव बिथाङा बेखौ मानो मावनो थाखाय चेलेन्ज जाखो जिहेतु दिनै 5 बोसोर कार्यकाला जोबनो थांनोसै नाथाय दा बेखौ सामलायदों बा सामलायगिरिया बिथाङानो अब्ला बिथांनि खासेयावबो मानो बेबायदि जाथाया दिनै जानो मोन्दों बा मानो इलिगेल माने सिस्टेमेटिक नङालासिनो बेनिफ्राय माखासे मेटेरियल्सफोरखौहाय बेनि रिसर्सफोरखौहाय एक्सट्रेक्ट खालामनानै लांगासिनो दङ बेफोरनि दायनिगिरिया सोर अब्ला बे सोंथिया रायजो राजाफोरा बिथांनिसिम सोंलु खालामदों आरो बिथाङा बेनि फारसे मा सानो SSB केम्प नैबे गोदानै लुनाय स' फाइनालि जोङो फाग्ला दैमाखौहाय मोनफैबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोनानो दिन्थिनो नाजागोन जे बेनि अबस्थाया माबायदि जागोन ओरैबायदि मोनसे समावहाय अन्थाइ नाथाय दा लांदांसै बाला हाद्रैल' नुसै आरो बेनि अनगायै एम्फौ गैलाबाव मोनसे थोरिबारि जाहार जानानै दङ नाहरदो नैबे दै बोहैबोनाया जिरि जिरि बे दैया निजोरा बोहैबोनाय दैमा बायदि जाफैबाय दंग' फिसा नाला बायदि बेबायदिनो नाथाय नैबेयावहाय गासिबो बेनिफ्राय गासिबो गोरान गोजाजोब ओरैहाय नोंथांना एख' नुनो मोननाय नंला थुरिबारिल' नुसिगोन नैबेबायदि आरो हरफोरावहाय बेबायदिनो बेजों हारसिं हाला थाबायलाबायनो हाया माने ओरैबायदि मैदेर फालोफोरा नैबेफ्रावनो थाफैयो आरोना बेफोरबायदि बाखि ओरैबायदि हाग्रा हरावबो आङो माखासे भिडिअ लादोंमोन आरो मैया सानावबो माखासे ट्राक डाम्पारफोर हाबनाय नुथाय बेखौबो भिडिअ क्लिप लादों बेखौबो आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों बाखि मा हालोद जानानै दङ नोंथांमोननो दिन्थिगोन गोजौ गोजौ बालानि हाजो बुरखां बुरखां अन्थाइ सालिख' लांजोब्बाय बेनि अनगा बेवहाय हाद्रैनि अनगा एख' मोननो थांला मोनसे समाव फाग्ला दैमानि बाला अन्थाइ होनना बुंबा जोबोद फेमासमोन नाथाय दिनै समावहाय JCB LNT जों खुरख्ल' टेक्स लायै लायै इलिगेल टेक्स इभेन फरेस्ट बिथांमोना बयबो बेवहाय बाहागो नागिरनानै दिनै बेखौ स्रिं स्रां खालामजोबनानै दोनबाय नैबेफोरावहाय स्टक दोनोमोन दामोल बाखि नायनो हायो नैबे हाजो नङा एक्सुवेलि बेफोर बाला दामोल खालामनाय माने अन्थाइ सालिख'नानै थालांनाय बेफोर बालाया नायदो गैला सारियाव बे नैबेफोरो गासिबो सालिख' गालांजोबनाय कल रात को कहाँ से गया था हम लोग वहाँ से ना या जगह ओए वहाँ से घुस गया था हम लोग रात को चलो दैलाङावहाय बेफोरो गासिबो सुफुंलांजा आरो बेबायदिनो नैफोराव जुदि सोरबा गाब्र'नांगौबा खैफोदनि अनगा आरो बेहा बेख' राहा गैला बेफोराव ओरैबायदि जेसिबिजों गोथौ खुरनानै दोनदों नोंथांमोना केमेरा नुनो हादोंना हायाखै नाहरदो बेफोर बाला अन्थाइ सालिनानै थालांनाय बियो नै ओरैबो जेरैथिंबो नाय अनेकआबो गारि फैगासिनो दङ दैलि माने दैलि 100नि बारा खमैब्लाबो 50 खान 100 खान दामफारा दैलि हाबो बेवहाय अब्ला बबेनिफ्राय माल ओंखारगोन बा बबेनिफ्राय बेबायदिनो लाङै दिनै स्रां जालांनो हमबाय गारि सालायनो खस्थ' जादों जोबोद बेबायदि बाला नायदों ओरैबायदि खस्थ'
रायजो राजा नोंथांमोननो फोरमायनांगौ बाथ्राया नैबेसोनोमोन नोंथांमोना भिडिअ नायनानै मा इनफरमेटिभ मोनदों बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय आंनो फोरमायहरनो जाबाव जिहेतु गोलाव समनि उनावहाय नोंथांमोना बेफोरबायदि पलिटिकेलजों रिलेटेड माखासे आपडेट्सखौ दिनै लाबोदों दिनैनिफ्राय सुरु खालामजेनबाय आंना मोनसे कर्म दंबावो बे जोब्बानो आं नोंथांमोननो रेगुलार माखासे पलिटिकेल आपडेट्सफोरखौ लाबोनो थांगासिनो दं थाबैनो आरो माखासे सारप्राइजबो नोंथांमोननो होनो थांगासिनो दं थाबैनो पलिटिकेलि गोदान आपडेट्स फैनानै दङ आरो बेबायदिनो नाजागोन आं जाहाथे गोदान कन्टेन्ट नोंथांमोननो लाबोनो थाखाय स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ लेट्स टेक बाय प्रत्येक जেগাতে प्रत्येक জিলাতে আমাৰ 4টা জিলা আছে বিটিআৰত বৰ্তমান সেই 4টা জিলাত ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ মোৰ বৰ লজ্জাজনক মই নিজে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ এজন ইএম হৈ পেলাই খুব দুখ পাইছোঁ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত ইমান কাৰাপশ্যন চলি আছে য'ত নেকি মাইনিঙৰ অৰ্ডাৰ নাই তাত সিহঁতে মাইনিং কৰিবলৈ দিছে য'ত নেকি মানে কাঠ টানিবলৈ অৰ্ডাৰ নাই তাত কাঠ টানিছে সিহঁতে য'ত নেকি সিহঁতে ক্ৰাছাৰ দিব নালাগে তাত ক্ৰাছিং কৰিবলৈ সুবিধা দিছে ৰাইজৰ মাজত গাঁৱৰ মাজত ল'ৰা ছোৱালী স্কুলৰ ওচৰত সিহঁতে